Hello everyone, welcome back to my channel. Angni channelaवहाय बयखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों. So good morning. आसा खालामो बयबो मोजाङै दङ, आंबो मोजाङैनो दङ. So जों दायो माहा थांनो नागिरदों टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ. So बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो. थ'दो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै. थ'बाय थादो आंजों लोगोसे. बहा थांनो नागिरदों? हिरिम्बा मन्दिर. बिदिबा नोंथांमोनाबो सोरबा थांबायबो जानो हागौ, सोरबा थाङाखैबो जानो हागौ. आंबो बेदों सेकेन्ड टाइम जाबाय. स' बिदिबा जायफोरा थाङाखै नायनानै लादो आरो जायफोरा थांबाय बे मिथिखागौ माबायदि सुकुन मोनो, माबायदि थांनो मोजां मोनो. स' बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो. आंजों लोगोसे मेरला लोगोफोर दं. स्टेसन सफैबाय जोङो. दैमाखौ फिसा नुलाय लायो नामा? नङा, इसिं नुनायखौ होनदों आङो, ससे नुनायखौ. मिथियाहे, मालायखौ नायबा जासिगोनदां. सफैबाय जोङो नै सिख्लाफोरा. मालाय समायना र' दा लायगोन बावदो. Ready? Laksmi. Laksmi. Mobil balik. Nak main tengah trend, so it's gonna balik. Mas, so ini jelas. Kamu tak trend sih, Rena. Nai lambat apa nasi nare? Mandi kayak gilai. 비디가 와서 하는 거 같아. 노래 들어가나? 김메라면 그거 그러는 거래. 잠깐. 당가시는 누라. 당가시는. 무하. 미치야? 라면 저리랑 그렇게 당가네. 엄마 그래 내 전에 그렇게 나이데. 라면 당가. 전에 나이데. Borja style. Bela price. Semua macam mana ada? Ayo, udah lewat udah. Halah sang. Berapa? Sampai sini guys. Mana kan masih? Ada sini kita sini. Coba di sana nih jam. Aku. Ini sandal ini siapa nomor kan? Ani ke? Lau sabina pink. Kau, hai balik. Itu sudah lansia ada jenis. Ayo sekarang. Oh, dah lama. Coba kita malam-malam ada kan? Cuma mendengnya. Bihan tadi tiga. Sekarang rasa sekarang nih. Nih, mudah nurut sini. Strike. Kalau tak kerja, nak lah di Joko. Kasih belum lagi sama mana? Nah, angus lagi mau. Nanti kita kena dekala. Ayo. Lah, kamu nak ini? Này, xem hả? Ang blog ladeng. Mana nengah bi manin lah kapai ba? Saya ang belan naik gini idi, mana gorom zat regen lah sih. Mana ini yang kecil? Yang mau belan hemat, belek. Gurih deng balapan saya mat. Mau belan lagi. Đây không lại. Sao bài nàng cần sẽ? Finally sang sampai mana? Belum jalan dulu. Jangan deh.
Stimmt, mit lang. Mantap dia cinggu. Gila mau dulu kosong. Roy seru berutus sih, nozung sih. Kulum dalam sih ada yang kaya. Ini udah mulai. Apa kakak ke oke. Ke berat ke. Itu ke. Nih, kulum udah ready kan? Nggak. Kimiran dulu apa Iya, saya lah ada yang mau pakai. Sini. Kulum nagirding nalah, onkayno जगार खालामना लाग्रोनोसै आरो जों. हो? ओं. थाव गैयामोन? होमबा माखौ होखो? ना जोंनाव थानायखौ होबायदां? होना होबायदां. जोंनिया जगार लाबायब्रा. हा? आंनिखौ लाबानो सहैखागोन माथो नोंनियावबो हरबानो. देलै दे. Ada malah uang. Kulumsih. Hah? Lucu yang ini selan. Karena nggak gampang sering. Yon lah coba yon. Lepas apa sih dia? Pasti apa saya. Nilai cheese tangai. Kulumखांनानै लाबाय जों लोगोफोर. नै. Kulumखांबाय ने? Kulumखांबाय. Mama नुखाया. बिमा नुखायोलै जोंखौ दानिया. जोङो दहाय माबा होनो बेखौ खुलुमदोंमोन. मा दंथाय? माखौ? Bye, dayo sini dulu. Soy mana? Tidak soy mana? Mending dah size sedih. Meh, biasa saya resi size nya. Titi guide. Ibu yang mana itu? Perumahan mana ada? Rentang kerja. Hah? Perumahan mana ada? Nah, baca banyak. Setiap nasi bobai itu kita hasil dari satu Hari ya. madam sih. Jadi nih, pos beliau lah. Siapa saya mati? Mati sana ne? Foto berapa macam karena klip klip apa dah? Kamu dah mana? Saya itu sering gini nana gerak. Ya, kita bisa bayi mau dijak sama gerak. Ayo berenda. Mana deh? Itu deh. Nih guys, makanya kita bagi tidak ada kaget. Sang jelas bedang. Kasihan juga kayak mati sama dia. Lagi bisa deh kita kamera usah kan naik. Kok udah kurang size kamu udah. Nih. Front dia begini. Ayo kamera gitu nih boleh. Ayo nggak sih cepat betul. Nah, sekarang udah. Ada sok. Jangan bilang le. Sepakat ada satu. Bisa ada cuma. Ada juga.
kan singkat sama ya. Murti siapa? Kerja murti. खुलुमदों लोगोफोरा दौरिखौ जाय फैयाखै फैनो हागोन लोगोफोर बेयावहाय नै दिनै मानसि खम आरोना एसे जि आरामखा नै जि आराम मोनखायो सान्थि ओइथिं नायलायनांसिगोन आरो मा मा दों मा मा गैया थ' yes लुदो सिगां थांना लानांगौ होनदो ओइखो गोजाननिफ्राय आयना बायदि नुस्रानो आं खुलुमखांबायना रायजोफोर खुलुमखांबाय बिबार मोजां मोजां दङ हो आइ बिबारा एसे मोजां जादोंमोन लानो आइ आथिं खामसोदो स्रेम स्रेम ना आइडियाव सिरियाव जना लायनोसै फाय मोजां जासिगोन बायो लानो नायाव जना लाना थादोंलै आं पस्ट खावगोन ला बिना मा जा फैया Iya, bina aku jadi kantor kayak kantor kayak. Udah cewek berlana kan juga ada मानसिफोर दंसोयो SB foto kico. खिचे मेरे फटक लानायनि टाइम बावदों फटक लानायनि टाइम जादों दायो सान्दुंजों नै गोसोम गेलेले मेलेले जाजोब्बाय आइ इसोरखौ नाय मालाय फटक लागासिनो इसोरखौ नाय नाय इसोरखौ नाय Nei iyaw jurasi dong. इसोरखौ फकास खालाम दे फकास फकास करो फकास इले Aja ya jurane. Ayo cindi kalau deh. Tahu juran Ya jurane dong ada namanya. Ya jurane. Ya jurane. मालाय जरा जरा गोजाथार जोंफोरासो गैया बे जरा जोंहासो बे जरा गोजा फैदों बे जरा गोजा जरा जरा गैया ओंखायनो बिदिनो फैनांगौ जादों गोदाव सोराव लोगोफोरजों फैनांगौ होमबा नोंहा जरा दोङो दा नंगौ दा जरा दोङो दा ओइलाय ओंखायनोथ' जोंहा गैया नालाय गोदाव सोराव जोंहा गैया नालाय गोदाव सोराव प्रितिया फटाखौ होलाबाय प्रिति मा प्रितिया एसे होलाबाय Kenal ya? हगारना हो इदिबो थिबदो आंलाय मादि नांखांखादों कृष्णचुरा बिबारखौ जि मोजां नुखादो Kemana lo? Punta nengok. Oh baba, lo sini. बेखौ मोजां सुदों लाबाय फट'गा ना लाखाङाखै लाबाय इउ जोनथारलै आइ उदै मानसिफ्रा Ser tuh. फट'क लाबायना लायाखै Labe. मादि बिदिनो लानांगौनो रायजासोयो फट'गा लानो रोङाबाबो रायजासोयो फट'क लानो रोङाबाबो दाय जायो र' आंनि फट'खौ आं दा न'आव थांनासो नायबासो आयै बिदिसो लानांगौमोन होनना जाहैगोन दे दा ओइ दौरि मा जायो नोङो आयं ना आबौ लानो हाबैनो नागिरदों आरो नै बिथांनि आबौ लानाव औ जमा लागोन बेलाय सोर गथ'फोरखौ लाहोगोन इसानि माबाखौ बिनानावखौ फैगोन आइ थांलाखै नोंखौ थांलाय हा सोर बिखौ बिनानाव फट'ला फायफिनगोन ना फायदां मानथारा दा लानो हागोन सोरनि मबाइलखौ लादों फायो प्रितिनि आया मामा दानो आहा खारलांनो नागिरगासिनो आरो ओमफ्राय Kanjepay. Oh sania tahu lagi. Sania mana tuh? Iya no.
guys men सान्दुङा जोंनि मोखांखौ जाख्लाबजोब्बाय दिनै हरो गालांबाबो सानजा थांनांगौ खोला थांगोन बियो ओइसोरो नेयाबा सानैया सान्दुङाव इनाय गोसा फायदोनो नेथ' होनना बुंदोंमोन इमान सान्दुं गोसायाव आइसक्रिम जाना लानानै माबानो गरमाव गुसु सोना हरबाला सौदावगोन आरो हे आंनिया जि मोजां थांखायो आयौ कपि अन्थायाव गाखोबाय प्रिति सिनाय जि मोजां आलासिफोरखौ लोगो मोनबाय आङो नों आलासिजों रायज्लायनो हेल' औ लोगो मोनबाय थाबायबाय थादों गुफुरानो बेसरलाय नायलाय जों रेलाव बिदि इमान गुफुरा जेनेबा इलाय दङ ससे दोनहैगोन दा ओमफ्राय बैयाव आनै ना मा जागोन केमेरालाय गुफुर नुखायो न' हाबजेननायनिया नायनो जागोन मिथिला गरम थान्दा सबसिन लोलाय जि गेलेलायनाय मोनसे स्प्राइट मोनसे मोनाबाथाय आरो बिमानि उल्थासो माबाय सारसिन आरो उल्था बायथिंजाय खानो आराम जायोदां आरो जेनेबा नै गान्थिया इन्दि बोराय जाबाथाय इन्दि आरामथार जोंथिं आरो गिसेङा बेखौ दानो खनसे स्राय ब्रेक लानानै माने खुरमा नागिरनानै साहा लोंनानै जों आरो फैफिनलायबाय आरो ना बेखौ नायनो फैदो जोङो नै बेखौ माथाय बियो माबा मोसानाय मा मोसानाय खेराइ मोसानाय ना मा होनो बिदि खालामगोन दे प्रिति खेराइ मोसानाय होनोदां जि मोजां मोनदों खेराइ मोसानाय सिखा गाना मोसानाया बिथिंबा गावसिनो आइथिंबो मोजां मोनगोन न' मोखानिथिंसोबा दे फुङाव लानांगौमोन जायासै न' फारसे आगान सुनसै होनदो दावगानोसै मोजां नायनो गिदिं नायनो मोनजोबासै आरो ना जोङो देखायजोबनो मोनासै मानो होनबा टाइमानो सर्टथार गोजानबो ओमफ्राय आरो आलासिबो जाहैगारलायबायना जोङो दसे थांबाय थानोसै जोङो लोगोफोर हा फेसबुकाव मोनसे पेज खुलिखाबाय ओमफ्राय मोनसेयाव आरो मोनसे माबा प्रफाइल लिंखानो आंना जायाखै दे आं खनसे पेजनि प्रफाइलनिया जाबाय ओमफ्राय पेजनियासो जाबावाखै आंनिया मानसिफोरा बिराद नायो मानसिफोरा दाना फेसबुकाव बांसिन नायोना भिडिअफोरखौ मेंबाय फ्रन्टियालाय मेंबाय दैमुखौ थाबायनो हालाय बायदि नुथारला आं थाबायनो हायै बायदि सिनथारबाय होनदों आं बेखौसो देखायदोंमोन खारबो न'आव थांनायनि देरा माबा सफैलायबाय होनदो स्टेसन नाय तारातिरि जाबाय लोंबाय मिथिया मानो नायदो नुफेराखैदां अबसे जोंथिंनि मानसिफोरखौ बेलेग नुयोना बेलेग नुयो महरखौ एसेबाबो बेलेग नुयो जोंथिंनिया एसे जोंखोल नुयो भिडिअ'सो जालायलांबाय रुमालानो दा थाबोबाय मा थाबोखो मिथिया बियो टिसुसोमोन ओरैनो सोना लाना फैनाय आङो रुमाल थाबोखो मिथियालै मा थाबोखो बे खानाय आंनि नङा माबानिसो प्रिटिनिसो इयाव स्केनार लादोंमोन आं रुमाला आन्दारे थाबबाय आंहा
Sakit.